गिबियावनो आंनि गोहपुर आपडेट इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होनो दाबाव। सानफ्रामबोनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया भिडिअखौ जागायदिनि। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ गोरबो खुंगुर इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांनि बिफाया बे बुहुमाव गैलिया। बिनि बिफाया मा बेमार जानायमोन बिनि सोमोन्दै फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला सिगाङाव बिनि बिफाया ओंखाम जायोब्ला गोदोनायाव नांथायोमोन होनना फोरमायदों। उनाव डक्टरनाव टेस्ट खालामना नायनायाव डक्टरफोराबो केन्सार पजिटिभ होननानै खिन्थायाखैमोन होनना गोरबो खुंगुर बिथाङा फोरमायदों। उनावहाय सानै साथाम डक्टरनाव सोंनानैसो केन्सार बेमार जादों होनना खिन्थाना होयो। गोरबो खुंगुरा गावनि चेनेलाव गुवारै फोरमायना होदों। नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो आं लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै होगोन। नेक्स्ट आपडेटआव दं एनिथिं एमजे इउटुब चेनेलनिफ्राय। थांनाय हाग्रामा ब्रिजआव जानाय मागो दमासि फोरबोआव नयन बरगयारी मेथाइ खननायाव सिनाय मोनै सासे मानसिया बथलजों खुबैहरदोंमोन। बेनि सोमोन्दै नयन बरगयारी आरो एनिथिं एमजेजों गुवारै सावरायलायदों। फुल भिडिअखौ एनिथिं एमजेनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। आं लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै होगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ सानजारि थान्दै इउटुब चेनेलनिफ्राय। बे चेनेलाव मोनसे इन्टारभिउ एबा मोगा-मोगि मोनसे भिडिअ होदों, जेराव लाब्रा बड' कार्टुननि अनारजों सावरायलायदों। बिथाङा बोरै कार्टुन भिडिअ बानायजेननाय आरो बेनि रियेल नेमआ मा बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों। फुल भिडिअखौ नायनोब्ला लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ इउटुबनिफ्राय मोनसे आपडेट फैदों। फेब्रुवारि मासनिफ्राय इउटुब शर्ट्सनि गेजेरजों गोबां फैसा खामायनो हागोन। सिगां टाइमाव एसेबां मानि आर्निं जायाखैमोनब्लाबो दायो गोबां आर्निं खालामनो हासिगोन। इउटुबानो बे आपडेटखौ होदों। सिगां समाव इउटुब शर्ट्सआ मनिटाइजेसन जायामोन। बेनि आर्निंआ फान्ड सिस्टेमसो फैयोमोन आरो बेनि वाच टाइमखौबो मनिटाइजेसन रुल्सआव हमफानाय जायामोन। नाथाय दायो गोदान आपडेटआव फोरमायना होदों दि इउटुब शर्ट्स चेनेलखौबो मनिटाइजेसन खालामनो हासिगोन। बेनि गेजेरजों गोबां फैसा खामायनो हागोन। इउटुब शर्ट्स भिडिअआ ओरैनोब्लाबो गोबां भाइरेल जाखायो। इउटुबआ शर्ट्स भिडिअखौ गोबां प्रमट खालामो। दायो बेनिनो फेब्रुवारियाव गोदान आपडेट फैगासिनो इउटुब शर्ट्सखौ लानानै। स' नोंथांमोनाबो दिनैनिफ्रायनो शर्ट्स चेनेल खुलिनानै शर्ट्स भिडिअ आपल'ड होदो। शर्ट्स चेनेला ग्र' जानो बारा गोबाव सम नाङा जुदि नोंनि भिडिअआ क्रिएटिभबोला। नेक्स्ट आपडेटआव दङ दाखा जोमै फुल मुभिखौ निउबो एपआव हगारनाय जाबाय। बे एप्सआव थांनानै नायनो हासिगोन जाय नायनो गोसो। बे बाथ्राखौ बुंदों सिने प्रडाक्शननि अनार सोरां बसुमतारीया। लाइभ फैनानै फोरमायनानै होयो। लोगोसे दाखा जोमै मुभिखौ लिक खालामनायनि सोमोन्दैबो सावरायनाय जायो। दिनैनि आपडेटआ एसेनोसै। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होनना। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो आंनि लेटेस्ट आपडेटफोरखौ सानफ्रोमबो मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। बाय बाय।